सावगारियाव नुनाय बे नुथाया चिरां जिल्ला सिंनि आपटेका सालबारि गामिनि प्रजित नार्जारिनि गय बागान। दुखुनांथाव बाथ्रादि बिखानि थैखौ दै खालामनानै बागान खालामनाय देरफुहांनाय प्रजित नार्जारिनि बे बागानखौ थांनाय हराव सिनाय मोनि दुथां सुबुङा दानफायनानै गालाङो। हरनि समाव प्रजित नार्जारिनि बागानाव खमैबो 150सो देरफुनाय गय बिफांखौ दानफायना गालाङो होनना मिथिना मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङावनो माखासे लाइमोनफोरा जिउ खांनाय राहा महरै ब्रयलार फार्म होनायखौबो सिनाय मोनि दुथांफोरा हरनि समाव सावनानै सेवहांगार खालामनाय जाथाय जालांखांबाय। दुखुनांथाव बाथ्रादि दान मोनसे जास्लाबैयावनो फिन बेबायदि जाथाय जानाया ओनसोलनाङैनो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। बे बिथिङाव पुलिस खुंथाया फैबाय थानाय समाव माबायदि राहा लायो बेखौ फैबाय थानाय समावसो नुनो मोनगोन। ओरैबो दंबावो नै। बै गिदिरनाव थाहैदो। बै थाहैदो। बेखौ देखायबावदो दे। हौरै दं बैजोंहाय दं।